Bayrok bahai tong bai sadi kha khayo kaham no tong hanai nai aw nong ni kaham ni bagi nang bo video ko tal to khatini tam ningke ani simi hamkrai ke sugya lokoni bo hamkrai nango tini ni topic ke belekino nangkuk mani especially shikla hayung rong bagi आज का टॉपिक है मोबाइल रिपेयरिंग। लड़का हो या लड़की हो, आप लोग कंप्यूटर कोर्स कर रहे हो सभी स्टूडेंट्स, तो फिर आप मोबाइल रिपेयरिंग क्यों नहीं सीख सकते? शिकला रंगनी बगै ताम नहीं के संग पाराम सायो बागत तला तंगनाय रंगनी बगै अ वीडियो नां सनामुइ तंगो नुखनाना रंग गबांगा बरंग नसिन शिकला रक बेकार चाकरी करिफो हाई करिफो एडुकेशन तो करिनो करै हाइनो आगलि रग बेरायलाय तंगलायो पारा रग बेरायलाय तंगलायो हंके आनी वीडियो नो किसा खनादि बखावारिनाय नंनि काहामनि बागै नो वीडियो सनामुइ तंगो आव नरं हाइनो एरें एरें पारा रग बेरायनाय गोबांमा गेम रग थंलायनाय हर हर साल साल लोंयावै तालिबालिक तमं तंयावै नरं मोबाइल रिपेयरिंग कोर्स सोलोंगै नायमानो बेलायखिनो काहामो रिपेयरिंग कोर्स 3 मासनि 6 मासनि कोर्स रां बोसोक नांनांया नरं थाङै जगाजग खायदि गोबांमा जागोनो मोबाइल रिपेयरिंग कोर्स नि ट्रेनिंग रजागै दङ नों आ जागा थाङैनाय मोबाइल रिपेयरिंग कोर्स एटेन्ड खाय नायमानो फी बोसोक नां नरं थाङैनाय जे जागा मोबाइल रिपेयरिंग कोर्स सोलोंनाय आ जागा थां नायदि आमने बगा आं कयजाव नरं मोबाइल रिपेयरिंग कोर्स नो सोलोंदि नरं सालसा सालनैया मास बुरुम बुरुम नो बुमाबो फानियागो रां नावैनाय नरं मोबाइल सलामलायो बेयां रग बेरायलायो हंके महाय आयं उयं ओंयावै नरं निजि निजिनो मोबाइल नरं निजि निजिनो मोबाइल रिपेयरिंग सोलोंगै नाय रां इनकाम खेनाय मानो साला 500 700 800 1000 2000 पानी इनकाम खायनाय मानो तामनि हिंके गोबांमा मोबाइल नं थानि शक पाइनाय नंनि फ्रेंड सर्कल नंनि गोबांमा जागानि नं थानि मोबाइल शक पाइनाय नंग आमनो सुनामैनाय रां इनकाम अर्न खायनाय मानो मोबाइल रिपेयरिंग सीखने के बाद आप लोगों को बहुत फायदा होगा। आप लोग हर रोज 500 नहीं तो 1000 700 800 1500 ऐसा कुछ पैसा आप इनकम कर सकते हैं हर रोज। आप मोबाइल रिपेयरिंग कोर्स कर लीजिए, उसके बाद आप लोगों का बहुत फायदा होगा। आप लोगों के लिए ही ये कोर्स है। जो लोग घर पे बैठ रहे हैं ऐसे ही घूम रहे हैं उन लोगों के लिए समय वक्त खराब नहीं करना है, आप लोग को आगे बढ़ना है। आनी कंग नों चाजा खांके बा मोबाइल रिपेयरिंग कोर्स अटेंड खायदि बेलायखिनो इनकाम मंगनाय शिकला है रंबागे स्पेशली ताबुक सरंयाखे नों बुजुरा सरंनाय ताय ताबुक से नों सरंनानि जरा हाइनो हाइ नों बसकंग आं कताल वीडियो तुम नाय। तो फिर आज का वीडियो अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट कर देना। अगले वीडियो में जल्दी आऊँगा कुछ अच्छा आप लोगों के लिए लेकर।